हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडियोआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थाबाय। स' लोगोफोर बियो जेबो आपडेट भिडियो जानाय नङा दे लोगोफोर, बियो मोनसे बयनिबो थाखाय इम्पर्टेन्ट भिडियो। नोंथांमोना निउसफ्राव गोबाव समनिफ्रायनो नुबोगासिनो दङ माने गावनि आधार कार्डखौ आपडेट खालामना लानांगौ होननानै, आरो फ्रियाव खालामनाय समा बारा गोबाव गैथारला, बे डिसेम्बर दाननि 14 तारिखसिमल'सै। बिनि उनावब्लाथाय नोंथांमोना फैसा होनानै आपडेट खालामनांगौ जासिगोन आरो। स' बिनिखायनो जाय खालामाखै थाबैनो बयबो खालामना लायोब्लानो जाबाय बे 14 तारिखनि सिगाङावनो। बेबो गावनि मबाइलजोंनो माबायदि खालामो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव खिन्थागोन। नङाब्ला नोंथांमोना 14 तारिखनि बारब्लाथाय रां होनानै एबा फिस होनानै नोंथांमोना आपडेट खालामनांगौ गोनां जानानै फैगोन। सिगांनि समावबो पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनाय समाव गोबां मानसियानो फिस होनानै लिंक खालामनांगौ गोनां जानानै फैदों। बिनिखायनो दा सम थानायावनो फ्रियावनो नोंथांमोना बयबो बे आधार कार्डखौ आपडेट खालामना लायोब्लानो जाबाय। नै आङो दिनै सासे मानसिनि खालामना होनो नागिरदों। स' बेयावनो नोंथांमोननि सिगाङावबो सोरबाफोर खालामाखैब्ला मिथिथों होननानै नैबे भिडियोखौ होनाय जासिगोन। स' नोंथांमोना आधार कार्ड आपडेट खालामनो थाखाय गिबियावनो नोंथांमोना गुगोल क्रोमखौ अपेन खालामना लायोब्लानो जाबाय। ओमफ्राय बेवहाय सार्च खालामोब्लानो जाबाय UIDAI बेबायदि। बिनि उनाव नोंथांमोना नुदों नैबे फार्स्ट लिंकआवनो नोंथांमोना बेयाव क्लिक खालामना होयोब्लानो जाबाय। स' नै दायो लिंकआ गेवबाय। बिनि उनाव नोंथांमोना लेंगुवेज सेलेक्ट खालामनांगोन। बिनि थाखाय नैबे इंलिसाव सेलेक्ट खालामना होयोब्लानो जाबाय आरो बियो हारसिंनो लडिं जागोन। स' नै गेवबाय बिथांमोननि अफिसियेल वेबसाइटआव। दा नोंथांमोना ओरैजाय स्क्रल डाउन खालामोब्लानो जाबाय, ओरैजाय बोखोदो, गोजौआव बोखोनानै नै बेवहाय नुदोंना आपडेट आधार। स' बेयाव क्लिक खालामना होयोब्लानो जाबाय नोंथांमोना। स' नै दायो गुबुन मोनसे इन्टारफेसआव गेवबाय। स' नोंथांमोना दायो नुदोंना नैबे डकुमेन्ट आपडेट। स' बेवहाय क्लिक खालामनांगोन। आं दायो क्लिक खालामनानै होनोसै। स' लोगोफोर आंना नेटआ एसे स्ल' दै, बिनिखायनो एसे गोबाव लादों। स' नै दायो गेवबाय। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नै फ्रियाव आपडेट खालामनाय डेटआ 2024नि डिसेम्बरनि 14 तारिखसिमल'सै नै। बिनिखायनो नोंथांमोना जाय खालामाखै थाबैनो बयबो खालामदो। आरो बेबायदि गेवनायनि उनाव नोंथांमोना नैबे क्लिक टु साबमिटआव क्लिक खालामना होयोब्लानो जाबाय। अके नै दा बेबायदि गेवबाय। बेवहाय नोंथांमोना नोंथांमोननि आधार कार्डआव थानाय बे आधार कार्ड नाम्बारखौ इन्टार खालामनांसिगोन एबा फिलआप खालामनांसिगोन आरो। बिनि उनाव नोंथांमोननि बे आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव मोनसे OTP थांगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना नोंथांमोननि आधार कार्डजों रेजिस्टार थानाय बे मबाइल नाम्बारखौ खाथियाव लाखायोब्लानो जाबाय। दा आंबो नै बेवहाय आधार कार्ड नाम्बारखौ फिलआप खालामनोसै। अके आङो दायो आधार कार्ड नाम्बारखौ बेवहाय फिलआप खालामखांबाय। दा नोंथांमोनाबो नोंथांमोननि आधार कार्ड नाम्बारखौ बेबायदि फिलआप खालामखांनायनि उनाव नैबे केपसा कड नुदोंना, बेखौबो नोंथांमोना बेवहाय केपसा बक्सआव फिलआप खालामोब्लानो जाबाय। दायो केपसा क'डखौ फिलआप खालामखांनायनि उनाव लगइन विथ OTP बेयाव क्लिक खालामना होयोब्लानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोननि बे आधार कार्डजों लिंक थानाय एबा रेजिस्टार थानाय मबाइल नाम्बाराव मोनसे OTP थांगोन। स' नै दायो आंना फैबाय। बे OTPखौ जों दा बेवहाय फिलआप खालामनांसिगोन। स' बेबायदि फिलआप खालामखांनायनि उनाव नैबे लगइन अप्सनाव थुनानै होदो। स' नै बेवहाय गेवबाय दायो। आरो बेबायदि गेवखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे डकुमेन्ट आपडेटआव बेवहाय क्लिक खालामना होयोब्लानो जाबाय। आरो बेवहाय नै देखायबावदों फ्रि अफ कस्ट 2024नि डिसेम्बरनि 14 तारिखसिमल'सै होननानै। अके बिदिब्ला नोंथांमोना दायो नैबे नेक्स्टआव थुना होयोब्लानो जाबाय। आरो खनसेबाव नोंथांमोना नैबे नेक्स्टआव क्लिक खालामना होदो। बिनि उनाव दसे लडिं जागोन बियो। अके नै दायो बेवहाय नोंनि एबा गावनि पार्सनेल एड्रेसफ्रा श' जागोन। दा बिनि उनाव नोंथांमोना नुदोंना नैबे I verify that the above details are correct। स' बेवहाय क्लिक खालामनांगोन आरो नैबे नेक्स्टआवबो क्लिक खालामना होनांगोन। स' नै दायो अपेन जाबाय। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनखादों नै गाइडलाइन्स फर आपल'डिं डकुमेन्ट्स, माने बेवहाय डकुमेन्ट आपल'ड खालामनांगौ नालाय बिनिनो माखासे नेमखान्थिफोर दङ। जेब्ला नोंथांमोना डकुमेन्टखौ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोननि डकुमेन्टनि साइजआ 2 MBनि बारा जानो मोननाय नङा। आरो नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ JPEG एबा PNG PDF फाइलबाबो आपल'ड खालामनो हागोन। दायो बिदिब्ला जों थांनोसै डकुमेन्ट आपल'ड खालामनायनि फारसे। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नै सेलेक्ट भेलिड सापर्टिं डकुमेन्ट टाइप। बेवहाय मा डकुमेन्ट्सखौ जोङो होनो हागोन बेवहाय क्लिक खालामनानै नायनोसै। दा बेवहाय नै माखासे गोबांथार डकुमेन्ट्स आपल'ड खालामनायनि नाम फैदों। बेनि गेजेराव नोंथांमोना जायखिजाया मोनसे होनांगोन। नै ड्राइभिं लाइसेन्सबो दङ,
आरो इन्डियान पासवर्ड बिदिनो माखासे गोबांथार दङ नै किसान फट' पासबुक जब कार्ड फट' आइडि बिदिनो माखासे मार्कशिट पान कार्ड भटार आइडि बेफोरखौबो आपल'ड खालामनो हागोन जायखिजाया मोनसे दा आङो पान कार्डजों खालामनोसै दा आं बिनिखायनो पान कार्डआव क्लिक खालामबाय बिनि उनाव अके थुनोसै दा आपल'ड खालामनो थाखाय नैबे थिर सिनाव थुदो बिनि उनाव कन्टिनिउ टु आपल'ड बेयाव थुदो दा आङो डकुमेन्ट्सआव थांनोसै बिनि थाखाय बेयाव क्लिक खालामनानै होबाय आरो नोंथांमोना डकुमेन्ट आपल'ड होनायनि सिगां डकुमेन्टखौ रेडि खालामना लायोब्लानो जाबाय PDF खालामोना PNG खालामोना आंना खालामनाय दंखायो नालाय दा आङो सेलेक्ट खालामनानै होबाय नै पान कार्डखौ स' नै फाइनालि बियो आपल'ड जाबाय दा नोंथांमोना नंगौना नङा बेवहाय जुम खालामनानैबो नायनो हागोन नैबेबायदि 100% दायो आपल'ड जाबाय बिनि उनाव आरो मोनसे डकुमेन्ट्स आपल'ड खालामबावनांगोन नैबे गाहायाव स' नै बेवहाय क्लिक खालामनानै होलायनांसिगोन जोङो बिनि उनाव दहायनि बायदिनो नोङो मा डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामगोन बेखौ सेलेक्ट खालामनांगोन बेवहाय बेंक एकाउन्ट स्टेटमेन्टबाबो होजागोन आरो इलेक्ट्रिक बिल दङ नै 3 मान्थनि बोराय जानो मोननाय नङा माने गोबाव जानो मोननाय नङा बिनि उनाव दङ नै गेस कानेक्सन बिल बेबो 3 मान्थनि गोबावसिननि जानाय नङा इन्डियान पासवर्ड किसान फट' लाइफ अर मेडिकेल इन्सुरेन्स पलिसि जब कार्ड फट' आइडि रेशन कार्डबो होनो हायो नै बिदिनो माखासे गोबांथार डकुमेन्ट्स दङ जेरै कास्ट सार्टिफिकेट दङ नै ST सार्टिफिकेट बिनि गेजेराव नोंथांमोना जायखिजाया दहायनि बायदिनो मोनसे डकुमेन्ट्स आपल'ड खालामोब्लानो जागोन दा आङो भटार आइडेन्टि कार्डजों बानायनोसै बिनिखायनो भटार आइडेन्टि कार्डआव आङो क्लिक खालामबाय नै दहायनि बायदिनो नै अके बेयाव थुना होदो थुना होखांनायनि उनाव दहायनि बायदिनो सेम आपल'ड डकुमेन्टआव थुबाय कन्टिनिउ टु आपल'ड स' बिनि उनाव नोंथांमोना गाव गावनि डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांसिगोन दा आंना दंखायो नालाय नै भटार आइडियाव आङो बेखौ सेलेक्ट खालामबाय अके नै दायो बियो 100% आपल'ड जाबाय बिनि उनाव नै नायनो हागोन नोंथांमोना दा आपल'ड खालामखांनायनि उनाव नै बेवहाय टिक खालामना होयोब्लानो जाबाय बेखौ टिक खालामखांनायनि उनाव नैबे नेक्स्टआव थुदो अके दायो बेवहाय थुना होदो दा नै बेवहाय दसे लडिं जागोन स' नै बेबायदि ओंखारोब्ला नोंथांमोना नैबे साबमिटआव थुना होयोब्लानो जाबाय दा नै थुखांनायनि उनाव बेबायदि ओंखारगोन अके नै दायो साक्सेस जाबाय आरो बेवहाय नै एमाउन्ट 0 देखायदों मानो होनोब्ला फ्रि अफ कस्ट नालाय बेहाय एमाउन्ट एबा फैसा दानासै दा नोंथांमोना नै बे डाउनलड एक्न'लेजमेन्ट बेवहाय क्लिक खालामनानै नोंथांमोननि एक्न'लेजमेन्टखौ बेवहाय डाउनलड खालामनो हागोन अके नै बिदिब्ला आंना साक्सेस जाबाय आरो एक्न'लेजमेन्टआबो डाउनलड जाबाय बेवहाय नोंथांमोना नै एमाउन्ट पेड बेवहाय नायोब्ला 00 नुगोन मानो होनोब्ला फ्रि डेटआ जोबाखै नालाय बिनिखायनो फैसा दानासै दा नोंथांमोना बिनिखायनो बे 14 तारिखनि सिगाङावनो बयबो खालामना लायोब्लानो जाबाय नङाब्ला बिनि डेटआ बारोब्ला नोंथांमोना फैसा होनानै आपडेट खालामनांगौ गोनां जागोन स' जाय खालामाखै थाबैनो बयबो खालामना लायोब्लानो जाबाय आरो आपडेट खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ रेडि खालामनानै बयबो लाग्रोथार एबा PDF बा PNG मा आपल'ड होयो नोंथांमोना मबाइलाव सेभ खालामना लाग्रोनानैसो नोंथांमोना बेखौ आपडेट खालामोब्लानो जाबाय स' नोंथांमोना फ्रियावनो गावनि मबाइलावनो इजियैनो आपडेट खालामनानै लानो हागोन